दिनै नोंथांमोननि जे ससियेल मिडिया बे ससियेल मिडियानि जों फोरमायनो मोननानै आङो हगमाबिल लाइमोन क्लाब लाइब्रेरिनि सासे बोसोनगिरि हिसाबै गोजोननाय फोरमायगोन। मानो होननानै बुङोबा जोंहा गोलाव समनिफ्रायनो खुंबोनानै दिनैहाय 27थि बोसोराव आगान होबाय। दा बेवहाय जोङो गोबांथार हाबाफारि लानाय जादों। दा बेवहाय हाबाफारियाव जोंनि लाइमोन गथ'फोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे माखासे बादायलायनाय हाबाफारि दङ। बेजों लोगोसे जोंनि समाजखौ मोनसे थुलुंगाखांनाय मोनसे हाबाफारि लानानै जों साबसिन गारजेन हिसाबै सायख'नाय जायो आरो साबसिन आबादारि हिसाबैबो जोङो सायख'नानै लानाय जायो। बेजों लोगोसे जोंहा गामिनि जौगानाय आरो गामिनि माबाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जों मोनसे गेवलां मेल लानाय जायो। बे गेवलां मेलाव जोङो माखासे मोजां सुबुंफोरखौ लाबोनानै बेवहाय जोंनि गामिनो बोसोन होफैनाय हाबाफारि लानाय जायो। सानबेसेनि हाबाफारिजों खुंफुंनो थांखि? बेवहाय जोङो साननैनि हाबाफारि लानाय जादों। फैगौ बोहैथि दाननि 10 आरो 12 एप्रिलनिखौ थि खालामनाय जादों। आलासिफोर दङ। दा गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै दङ डक्टर बारहुंखा बसुमतारी, गभ कलेज क'क्राझारनि बिबुंगोरा। लोगोसे जर'खा आलासि हिसाबै दङ जोंहा जोंनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित कुमार बसुमतारी आरो जर'खा आलासि हिसाबै दंबावो जोंहा समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्म। बेजों लोगोसे आरो सायख'जानाय बुंथिगिरि हिसाबै जोंहा दङ महादेब बसुमतारी, साइन्टिस्ट। आरोबाव सासे सायख'जानाय बुंथिगिरि हिसाबै दङ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिनय मुसाहारि। बेजों लोगोसे माखासे सायख'जानाय आलासिफोर दङ गोबांथार। दा बेफोर आरोखि। बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव माबायदि आब्रुथिजों बारहोगोन नोंथांमोनहा? बेवहायथ' जोंहा बे साननैनि हाबाफारियाव जोंनि जथ'नाखि गामिनि गारजेनफ्रा आरो स्टुडेन्टफ्रा मैखोमै बाहागो लागोन। जोंहा घन्टा मोनफ्रामबो थि होखानानै हाबाफारि खुंनाय दङ। जोंहा 11 थारिखआव दङ फुंनिफ्राय माखासे बेखेवनाय हाबाफारि लानानै जोंनि क्लाबनि फिरफिला उरायहोनाय आरो रुंसारिफोरनि मान बावनाय। बिनि उनावहाय माखासे बादायलायनाय हाबाफारिनि गेजेरावबो जोङो गामिनि माखासे समस्याफोरखौ लानानै बेंखन सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। दा बे बेंखन सावरायनाय हाबाफारियावबो जोङो रामफलबिल दख'रा बर' समाजनि बेखौ फोसावदिं नेहाथारि बिथांखौ बेखेवगिरि आलासि हिसाबै लानाय जादों। आरो मोनाबिलियाव जोङो बे खुंगा 27थि रंजालि बैसागु फोरबोनि जे खुंफुंनायजोंनो लोब्बा लाखिनानै गोजोन खौसेथिनि थाखाय आलारि बाथि सावजेननो थाखाय जोङो आलासि हिसाबै लेंनानै लाबोनाय जादों। जोंनि मिरु लाइमोन गांखंनि रां दोनथुमगिरि फुकन लाहारि सारखौ लेंबोनाय जादों। आरो लोगोसे गोजोन खौसेथिखौ लोब्बा लाखिनानैनो जोङो फारौ उरायहोनाय हाबाफारि लानाय जादों। दा बे फारौ उरायहोजेनगिरि हिसाबै जोंहा बर' समाजनि गामिगोरा आरो ब्रह्म समाजनि गामिगोरा बिथांमोनहा लागोन। आरो मोनायाव जोंहा हारिमुवारि आयदा बेखेवनाय हाबाफारि दङ। बेवहाय हारिमु बेखेवगिरि हिसाबै दङ जोंहा जोंनि 8 नं दतमा समस्तिनि MCLA प्रकाश ब्रह्म बिथां। आरो बे जाहैबाय जोंनि 11 थारिखनि। अखानायै जोंहा 12 थारिखआव फुंनि हाबाफारियाव दङ जोंहा गामिनि गासिबो बैसोआव जानाय गिदिर सुबुंफोरखौ लेंनानै जोङो खुलुमनाय, सन्मान होनाय आरो बोर सारस्रिनाय मोनसे हाबाफारिखौ लानानै खौसेयै मोसानाय हाबाफारि दङ। बेवहाय बेखेवगिरि आलासि हिसाबै जोंहा दङ जोंनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंजेननाय लाइमोन क्लाब लाइब्रेरिनि आफादगिरि मुस्रि अमृत कुमार ब्रह्म बिथाङा बेखेवगोन। आरो बे हाबाफारियावनो जर'खा आलासि हिसाबै जोंहा दंदेरो जोंनि 29 नं सोनाब क'क्राझारनि MLA रबिराम नार्जारी। बे सारा बेहाय जर'खा आलासि हिसाबै बाहागो लागोन। बेखिनि।